आं दा दङ बगामाथियाव बाक्सा जिल्लानि सा सानजा खनायाव थानाय बे बगामाथिया मोनसे पिकनिक स्पट जेराव आसामनि गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा बेवहाय पिकनिक जाफैयो। गोबां मानसिया बेवहाय फैनानै पिकनिक जाफैयो आरो बे जायगाया जाबाय जोबोद समायना, मिथिंगानि जोबोद समायना जायगा आरो बेवहाय गोबां मानसिफ्रा पिकनिक जाफैनानै जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। आरो ओरैहाय भुटान हाजो जोबोद समायना, बेवहाय गाखोनायनिबो सुबिदा दं आरो भुटान हाजो सायाव बुद्ध मन्दिर दङ आरो बेवहाय गोबां मानसिया बे बुद्ध मन्दिराव खुलुमो, गसाइनि सेराव आरज गाबो आरो बेवहाय दुगैनायनिबो जोबोद मोजां थासारि दङ आरो बेवहाय नाव दङ, बेवहाय गाखोनानै जोबोद माने रंजानायखौ लानो हायो आरो बेवहाय माने गोबां जायगानि गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा बेवहाय फैयो आरो बे समाव आङो बिथिं गोबां मानसिफ्रा दुगैदों, बेखौ दिन्थिनो थाखाय आं खावलायदों। बे भुटान पाहार, भुटान हाजो जोबोद समायना। মই এতিয়া বগামাটিত আছো। বগামাটি এনে এটা সুন্দৰ জায়গা, সুন্দৰ পিকনিক স্পট য'ত নেকি অসমৰ বিভিন্ন ঠাইৰ পৰা ইয়াত আহি নতুন বছৰৰ তথা নতুন বছৰক আদৰাৰ কাৰণে ইয়াত এটা ভাল উপযুক্ত ঠাই বুলি আমি সকলোৱে জানো। ইয়াত আমি গা ধুই আছো, বিভিন্ন ইয়াত মানে সুবিধা আছে, আপুনি ইয়াত মানে গা ধুব পাৰে। ওপৰত আপুনি পৰ্বত আছে, পৰ্বতত উঠিব পাৰে, ভূটানৰ পৰ্বত। আৰু ইফালে আছে আমাৰ বাক্সা ডিষ্ট্ৰিক্ট।